खुलुमबाय बिटिएन चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ हगारनायनि सिगां नटिफिकेसन सौहैनाय बायदि। आसाम गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ लोगो हमनानै आसाम आरो मिज'राम सिमाखौ लानानै मैया सावरायहैदों। कभिड-19 गोदानै शक गलाघाट आरो लखिमपुरनि अनगायै आसामनि गासैबो जिल्लायावनो फुंनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 5 रिंगासिम गासैबो खुला थागोन। मोनाबिलि 6 बाजिनिफ्राय कारफिउ थागोन। गलाघाट आरो लखिमपुर बेलासि 1 रिंगासिमल' खुला थागोन। बेलासिनि 2 बाजिनिफ्राय लानानै फुंनि 5 बाजिसिम कारफिउ थागोन। मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम थांलाय फैलाय सिगांनि बायदियैनो बन्द थाफिनगोन। फरायसालिफोरा सिगां बायदियैनो गासैबो बन्द थासिगोन। 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि जानानै 14 नं चिरां दुवार ब्लकनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि बिथाङा गोबां गेलेग्रा मुवा राननानै होदों। गोरिब नखराव मैया बि टि आरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथां आरो बि टि आरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिजों लोगोसे सासेबाव मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारि बिथांमोना हरखाब चिरां जिल्ला बिजिनि हालामनि खासदहा गामियाव गंथाम गोरिब सुबुं नखराव थांनानै खौरां लाहैदों। बाक्सा सिमला ओनसोलनि गासैबो बारग' एन डि बि फोरा रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो बारग' एन डि बि फोरखौ हगारनांगौनि खौरां मेल खुंदों। थांनाय 8 आगस्ट रबिबार सानखौ फेर बफुद लावखार ओंखाम जानाय थावनियाव उन्दै उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोननि इयुननि मोजां जिउखौ हास्थायनानै गोख्रों थांखि लादों। उन्दै उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बै ओनसोलाव फैना निसा एबा फेग्रा मुवा बाहायनायफोरखौ गोबां नुनो मोननाय जादों। बेखौ लानानै होबथानो आरो सांग्रांथि लाबोनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाय नोगोरबारि उदालगुरि बरनगाव आमबागाव रौता आरो खायमाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जथायै खौसे जानानै नायगिदिंहैदों आरो सांग्रांथि खालामो आरो साखाथि रायजो अरुणाचल आरो आसाम रायजो सिमनायाव थानाय अरुणाचलनि जौ दखान आरो आसामनि हटेल आरो गलाफोरखौ उन्दै बैसो लाइमोनफोरनो फेग्रा मुवा हरनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायदों। मानोना गोबां समनिफ्रायनो आसाम आरो भुटान सिमनानि लावखार ओंखाम जानाय फेरबुखुद ओनसोलनि उन्दै उन्दै लाइमोन गथ'फोरा थांनानै जौ लोंनाय बायदि बायदि भाइरेल जानायखौ नुबोबाय थानायनि बांलांनो हमनाय दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि सांग्रांथि हाबा लानांगौ होननानै गोख्रों थांखि लानाय जायो। मोनख्रि फाकियानि फावखुंगुर मुंदांखा अनुप सियारामआ 63 बोसोर बैसोआव जिउ गोमाबाय। खौराङाव मोन्नाय बायदिब्ला बिथाङा मलती भेल आलेक भेलरानि जोहै जिउ गोमाबाय।